जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दानजु लंथं मर्दानजु बेसेबां रायनो राय बेसेबां बुंनो बुं आंहालाय नों सखाया आंहालाय नों सखाया खनजिथा बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्लायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जितु दाखालि साननैसो सिगां जे सन्जिता बर' बिथांनि जे भाइरेल भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव जिबायदि मोनसे बाथ्रा दान्थेलायनाय हाबाफारियाबो जाबाय थादों आरो समाजाव ओनसोलाव हारियाव गोबां सावरायलायनाय जादों। दा बेखौनो नोजोर होनानैहाय जों दिनै बिथांमोननि गामियाव फैनानै बिथांमोननि समाजखौ लाफानानै आरो बिथांमोननि ओनसोलनि माखासे सुबुंफोरखौ लाफानानै जोङो गोथौयै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि जोङो बेयाव लाफैनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो जों दिनै बिथांखौ माखासे बोसोनफोर होलांनाय जादों जे बिथाङा जाहाथे इयुनाव बेबायदि मोनसे गाज्रि भिडिअखौ लाबोआ बेखिनिखौ जोङो स्ट्रंलि बाबैहाय बिथांखौहाय बुंफैनाय जादों आरो बिथाङाबो सिमान जादों इयुनाव आरो बेबायदि भिडिअ लाबोबावला होननानै मानोना बैफोरबायदि माखासे गाज्रि भिडिअफ्रा जोंनि समाजावहाय गुलाय गुजाय लाबोयो समाजखौहाय मोजां मोनसे परिबेसनिफ्रायहाय जानगाराव दोननाय बायदि जायो। दा बेखायनो बैफोरबायदि गाज्रि भिडिअ जाय भिडिअफ्रा जितु समाजाव गनायजाथाव नङा जोंनि फंबाय बिनानावफ्रा जितु भिडिअखौहाय नायथावा बैबायदि भिडिअफोरखौ जाहाथे इयुनाव बिथाङा खालामबावा बिनि थाखाय बिथांखौ बुंफैनाय जादों आरो बिथाङाबो सिमान जादों जोंनि बुंनाय लोगो लोगो इयुनाव आरो बेबायदि भिडिअ लाबोबावला होननानै। दा बेखायनो जोङो बिथांखौहाय जे गाज्रिनिफ्राय गिदिंबोफिननायनि थाखाय बिथांखौ खावलायफैनायनि गेजेरजों बिथाङाबो मानिनानै लादों आरो जोंनि साफ्रोम ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोनखौबो जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांनि सायावहाय गाज्रि भिडिअखौ आरो फिन दालाबोबावसै। दा बेखायनो बिथांखौबो जितु गावनि गाज्रिखौ सिमान जानायनि थाखाय जे निमाहा होनांगोन दा बेखिनिखौ जोङो खावलायहरदों। मानोना जोङो बिथांनि सायावहाय समाजाबो गोबां खेब सावरायदों होननाय जों खोनादों नाथाय सावरायसेयावबो बिथाङा मानिनानै लायैयावहाय जों दिनै बिथांमोननि समाजावहाय फैनो गोनां जाबाय आरो फैनायनि गेजेरजों मोजां मोनसे परिबेसाव फैफिनबाय आरो समाधानाव फैफिननायनि थाखाय जोङो साफ्रोमखौबो जों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बुंफिननो सानदों बिथांनि सायावहाय माखासे बाथ्रा दान्थेलायनाय बाथ्राफ्रा जेन' जाफिना बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दखानाव थांसै लोगोफोर फुंनिफ्रायनो जेबो जायासै नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय आं मा जानानै दं मा हालोदाव दङ मैगन थैगन मोज्रों मोज्रां जाजोब्बाय नै जेबो खरस गैया आरोना लोगोफोर माबायावहाय न'आवहाय बानलु मैगं थाइगं जेबो गैया ओमफ्राय लायनानै फैयाबाबो न' सिङाव एब्रेनानै थाबाबो जों बिमा फिसाल' सोर लायना फैनो आरोना सोरखौबा लाजिनानै सोरबा माबा होननायखौ सोरबा मिनिनायखौ नोङो न'आवहाय सिरि थाबाबो जोंनोथ' रावबो लाबोना होफैग्रा गैया ना लोगोफोर बेखायनो थांनानैबाबो लायनांगौ आरोना लोगोफोर ओंखायनो थांनानै मैगं लानानै फैनोसै फिसालाफोरखौबो लांफागोन आरोना लोगोफोर मानसिनि जिउआव मा जायो मा जाया रावबो बुंस'नो हाया सानस'नो हाया आरोना लोगोफोर ओंखायनो बेफोरखौ गोसोआव लाबाय थानानै गाबबाय थानानै बा माबा मोनसे थैनानै थाङाबाबो गाव गावनि फिसाखौ गाव गावनि माबाखौ थांनानै थानायखौ रावबो माबायाना नायफिना रावबो माबाया
मा होनो बिदिखौ आं बांद्राय बुंनोबो रोङा लोगोफोर बेखायनो आङो मैगं एसे बानलु बायदिसिना लानानै फैसै आरोना ओमफ्राय फुंनिफ्रायनो बिसोरबो जेबो जायाखै स्कुलाव थांदोंमोन ओमफ्राय स्कुलाव थांनानै खाजा जाबोदों ओमफ्राय फुङाव आं ओंखाम जाहोनानै हरखादों आरो ओमफ्राय बेखौ बिनिफ्रायनो गैया आरोना आंथ' गाबबाय थाखाबाय सानसे नोंथांमोनाथ' नुखादों बिदिबा बाय बाय लोगोफोर थांनानै फैसै बयनिसिमबो गुड इभिनिं खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय नोंथांमोना साफ्रोमबो भिडिअखौ नुखाबाय अब्लाबो आंबो भिडिअखौ लानानै फैबावनाय जाबाय नोंसोरो नुखादों लथं जुगा फैफिनबाय मेथाइ जागायजेननायनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माखासे नेगेटिभ सानग्रा आइजोफ्रा गाज्रि फाव दिन्थिनानैहाय दखना फैखोनानै मालाबा आफाखौ दिन्थिनानैहाय गाज्रि एक्टिं खालामनानैहाय समाजनि गेजेरावहाय गोसारहोबाय थानाय नोंथांमोना नुखादों आरो बे जायफ्रा बेबायदि खालामदों बेखौहाय गोबां मानसियानो कमेन्टनि गेजेरजों फेसबुकनि भिडिअनि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों बुजायबाय आरो बुंहरबायबो सोरबा डाइरेक्टलि बुंहरबायबो बादाबो होबाय ससियेल मिडियायावबो होजालायबाय थेवबो मानिया बारानिफ्राय बारासो खालामनायखौ जोङो नुनो मोनदों बिसोरबायदिखौ कन्ट्रल खालामाब्ला अब्ला जोंनि समाजा निश्चय गुबुंले जागोन दा बेनिखायनो आङो जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्राफ्रा रायजो राजाजों लोगोसे जेरैबायदि दायथ' लानानैहाय मिटिं खालामनानैहाय बेखौहाय बुजायहैबाय बिनि सायाव आंबो जोबोद गोजोननाय मोनदों बेबायदिनो उननि समावबो आरोबाव बिथांमोना गोख्रों राहा लानानै बेबायदि समाज बेरेखा भिडिअ खालामग्राफोरखौहाय जाहाथे कन्ट्रल खालामो बेखौहाय आं आसा खालामबाय नोंथांमोना मिथिखागौ जोबोद बादा होबाय खनजिथा बर'आ बारानिफ्रायसो बारा खालामदों बिनि मेन थांखियानो जाहैबाय आमेरिकान डलारखौ थाइसे थाइनै बोखांनानैहाय गावनि न'खर संसारखौहाय खुंलांनाय आं जेबो बुङा भिडिअखौ बानाय नाथाय भिडिअ बानायनायनिबो माखासे लामा थायो नोङो भिडिअखौहाय नै बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला नोंनि भिउसआबो फैगोन नोंखौबो बयबो मोजां बुंगोन रावबो नोंखौहाय गाज्रिबो बुंनाय नङा नाथाय नोंनि जे बै गावनि प्राइभेट पार्टखौहाय माब्लाबानि समावहाय दिन्थिथारनाय माब्लाबानि समावहाय नुहां खालामनाय माब्लाबा दखना फैखोनाय बेफोरबायदि भिडिअआथ' समाजाव मोनसेबो गनायजाथाव नङा दा बेखौ मिथिसेयावबो जुदि नोङो आमेरिकान डलारखौहाय नोंनि फेसबुक पेजआवहाय भिउस खालामनानैहाय मोननायखौल' हास्थायोब्ला अब्ला बेथ' मोजां जानाय नङाना आमेरिकान डलारा मोजां भिडिअनि गेजेरजोंबो फैखायो गाज्रिजोंल' फैया आरो मोजां भिडिअ बानायोब्ला नोंखौ बयबो गनायखागोन जेरैहाय नोङो ओरैहाय मोसादों नैबे मोसानायफ्राबो नोंनि भिउसआ फैखागोन माथ्र बे फानथाब फुनथाब नुहां नुवाहां बेफोरबायदि गाननानैहायल' भिउसआ फैया दा बेनिखायनो आं बुंदों मैयानि समाव खनजिथा बर'खौहाय एसे साजा होबाय दा बेखौहाय बुजायबाय गावबो सिखार जाबाय दा रायजो राजाफ्राबो निमाहा होलायदो दानिया आं बुङो खनजिथा बर' बायदि रावबो दासोलों जोङो नुदों नै गोदान Long